मुलि लाक्टासि बुंनो सानदों नामा माबाफोरथ' बुंनाय माने दिनै सासे लोगो फैगोन बेखौसो स्टेसनाव लायना फैनाय आरोना लोगोजों आं स्टेसनाव लाना फैनोसै ओमफ्राय दसे सम फैगौमोन दानफिन दे मुलि हेलौ लोगोफोर आंनि क्रस आर्मी चेनेलनिफ्राय साफ्रोमखौ बरायग्रोनाय थाबाय दायो मैया फैफानाय सासे लोगो टंलायाव थाबोदों बेखौ लायनो थांना फैदों स्टेसनसिम आरोना दायो स्टेसननिफ्राय बे रुमाव फैगोन खोमा रुमसिम लाना फैनोसै बिथांमोना सिनायखायो जानो हागौ गुटका मास्टार ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय सोर फैदों बेखौ आं मिथिया लोगो फैदों होननानै होनदों सोर लोगो फैदों बेखौ नुवाखै आरोना नायलांबाय थागोन दिनैनि भिडिअ फाइनली गाइस हम लोग स्टेशन पहुंच गया है अभी देखते रहो स्टेशनाव सानैसो लोगोफोर दङ आरोना बिसोरखौ नुहुरदों लोगो हमनो आरोना हाय लोगोफोर माबायदि दङ खबरफोरा खबरा बिराद मोजां थिगानो ना थिगानो ओइ खबर केनका भाइहा मजा स्काई मजा गान्धी खबर केनका मजा ना सब मजा आरो भाई केनका खबर खर होय भाई तय खर होय ओइ आहा दिनै हिनजाव गोदान जाबाय दे सासे हिनजाव गोदान जादों अबेनि माबानियानो उदालगुरिनियानो जाथावना फाइनली भाइया सफैबाय आरोना जोंजों लोगोसे नै उदालगुरि सफैबाय फंनैसो आं भाइखौ सोंनो भाइ उदालगुरि फैनानै बोरै मोनदों उदालगुरि फैनानै बोरै मोनदों मोजां मोनदों न' फंनैसो बुंना होदो होननानै ओइ भाइया सफैबाय जोंनिया उदालगुरियाव ओमफ्राय ड्रेस बावबाय जुथा बावबाय ओमफ्राय या बावदोंमोन ना ओंखाय दिनै सफैबाय आरोना बयबो सिनायखायो जानो हागौ गुटका मास्टार अननानै फंनैसो बुंना होदो क्रस आर्मी So guys, the क्रस आर्मी channel को subscribe him and the friends share in the comment. Okay. No? ओमफ्राय माहा थागोन गुटका दायो माहा थागोन दायो Tongla. टंला खालामबाय रुमाव 17 number लायो. जोङो सासे बिसोर थाहैनो हाया रुमाव थाहैला रुमाव थाहैथ'ला माने गाबोन नयतानिफ्राय फोरोंनाय ओमफ्राय फैसालाय फैसा दङ मानो लाबोनायासै नै लोगोफोरा आंनिया नोंनि बा माबाखौ एक्ट्रेस दा माब्लाबा लोगो मोनलायसिगोन नामा जों हरो थाकु लाग्रिबार दिनै थाकु दाखु न' एबारे माबोरै थाकु दों मेलायाव दसे हाबलांसै आरोना उदालगुरि मेलाखौ खिथिगोन आं नोंसोरनो नायलांबानो जाबाय आरोना सोरखौबाफोर नायनो रोङो नामा उदालगुरिनि बे मेलायाव हा दसजनसो नायगोन नो बिथाङा नै सफैबाय आरोना जों नै मेलाया लोगोफोर मा मानसिफोर दंलै नै लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम फैदों गेलेग्रा बांदों आरोना बारा गोबाव थाया थांगोन आरोना ओरैनो जास्ट दसेल'सो बेरायनो फैदों आरोना लोगोफोर दंमोन लोगोफोरा फैयासै आरोना नै ओरैबायदि मानसि दिनै सानडे ना मालानिफ्राय जानाय बेखौ मिथिया आं दिनैसो फैदों जेबोथ' लानो फैखायाखै ओरैनो नायनो फैनायानो आरोना दा होननोसै बरिं जादों उन्दुनो मोनियानो बेरा गोबाव जाबाय आरोना मैयाबो दाखालिबो उन्दुनो मोनाखै बेरा गोबाव जाबाय भाइ मोनदोंमोन भाइ मोना फैयासै माने बिसोरो टंलायाव थांगोन आरोना टंलायाव नायहैनो हागौ बेखायनो जोंबो लोगोफोर सानैल' दं ओंखायनो बरिं मोननायखाय फैनोसै आरोना दा आं न'आव थांफिनसै दिनैनि भिडिअ बेसेनोसै अननानै लाइक आरो साबस्क्राइब शेयार खालामना होगोन